गोसोखाङो फैफिनो गोहो दङ आं मिथिगौ बेहा मोजां गोथौ गोसोजों साननो हनो हानाय दङ नैबे गथ'नि थाखाय जे बियो फैफिनगोन आंबो आसा दं दिनैसिमबो आसा दं। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। थ' बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय आं दिनै मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों नोंथांमोननि सेरावहाय। जानो हागौ नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' जायखियानो जादोंला लोगोफोर बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामलायासैनो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदिनि नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां स्किप खालामनाङा अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो लोगोफोर। बे समावहाय लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना सोरनिबा फेसबुकनि दारै नङाब्ला चेनेलनि दारै निउस रादाबफोरनि गेजेरजों नोंथांमोना अलरेडि मोनदांनो हाखाबाय जानो हागौ बा नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' जियानो जा जायफ्रानोखि नुवाखै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनैसिम दान मोनसे बारलांनो हमबाय आरोना लोगोफोर रसमा ब्रह्म सिस्टाराहाय बबाव दङ आरो मानि थाखाय दङ थ' बेखौ दिनैसिम जेबो सुलुं मोनाखै बिथाङा बबेयाव खारखोमानानै दङ ना सोरजोंबा हाबा जादों आरोना लोगोफोर। थ' दिनैसिम बिथांनि जिहेथु जोनोम होनाय 8 बोसोरनि गथ' क्लास 4आव फरायनाय उन्दैसा गथ'आ दिनैसिम बिथांखौ नागिरबाय दङ आरो लोगोसे बिथांजोंनो गावनि हासबेन्ड बिथाङाबो दिनैसिम बिथांखौहाय फैफिनजानो लुबैदों आरो बबेयावखि जेरावखि थाङाथों मानो बिथांखौ आलो गोजोनै फैफिननानै बिथांखौ बजबना लाफिननायनि रादायखौ बिथाङा होदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बेनि गेजेरजों बिथांनि जिहेथु गथ'खौ लानानै बिथांनि हासबेन्ड बा रसमा ब्रह्मनि हौवाया दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मा फोरमायदों बिथाङा बबेयावहाय मायाव दङ आरो मा खारननि थाखाय दिनै खारनो थांदों आरोना खारनानै थांदों दिनैसिम फैयाखै जेबो खौरां हराखै आरोना लोगोफोर। फन गैया मेसेज गैया आरोना लोगोफोर। गावनि बिमा बिफानि न'खरावबो गैया आरोना लोगोफोर। थ' बेखौ लानानै दिनै गावनि हौवायाहाय गुवारै नोंथांमोननि सेरावहाय बुंफोरथि होदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला। Mana mami tu? फैफिनो Mami ya? Mami goसोखाङोना गोसोखाङा? गोसोखाङो फैफिनो नोंसोर गान मोसाबाय थायोमोन नोंसोरो आंथ' नायबाय थायो नोंसोरनि गान मोसानायखौ। हनो हानाय गोहो दङ आं मिथिगौ बेहा मोजां गोथौ गोसोजों साननो हनो हानाय दङ नैबे गथ'नि थाखाय जे बियो फैफिनगोन आंबो आसा दं दिनैसिमबो आसा दं। गुबुनजों थांदों ओरैनोथ' मोनथिथ'वाखै दाबो गुबुनजों थांदों ओरैनो गोमानानै दं बेखौ मिथिनानै दं। गावसिनिफ्राय जेबो खोन्थाहरनाय जायाखै फन नाङाखै मेसेज गैया गोमानानै दं होननानै जों नागिरदों दिनैसिमबो मोनाखै जोङो। नोंथांमोननि गेजेराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव दावसि जेबो जायाखैमोन ओरैनो माने गथ'खौ हस्टेलाव नायनो होननानै थांदोंमोन। गथ'खौ हस्टेलाव नायनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दं आरो मबाइल सुइच अफ जानानै दं दिनैसिमबो सुइच अफ जानानै दं। ओरै नोंसोरनि बिहाव बिमा बिफा न'खरनिफ्राय माबा जेबो बिसोरबो बिराद दुखु खस्थ' सहायनानै दं। बिसोरबो नागिरदों ओरै जाया ओरै जाया फन हरबा हामगौमोन सानदों बिसोरबो दुखु मोनदों बिसोरबो न'खरनि बिमाया आरो बिमाय बिनानाव बिब'मोनहा फंबायमोनहा दुखु मोननानै दङ। दिनैसिम मेसेज गैया कल गैया। न'निफ्राय ओंखारलांनाया बिदिनो 8 थारिख जुननि 8 थारिखमोन सानडे खालि ओंखारलांदोंमोन बियो गथ'खौ नायनो होननानै। दिननिफ्रायनो दिनैसिम गैया आरो 1 मास जाबाय। आंनि गथ'आ नैबेनो 8 बोसोर जाबाय क्लास 4आव फरायनाय। दा आं बेखौनो बुंनो सानो फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो गवा
महाराष्ट्र बा जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय फैफिननांगौ। गोरोन्थिया जायो आंबो मिथिगौ खेबसे मानसि माथ्रै गोरोन्थि जायो। बे गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आं समाय होयो, बोजबनानै लानो थाखाय आं राजि, जेब्लाबो आं नेनानै दं। थाबैनो बियो फैफिननांगौ अननानै नैबे गथ'नि थाखाय आरो न'खर गावनि फेमिलिनि थाखाय, आंनि थाखाय, संसारनि थाखाय फैफिननांगौ होननानै आं गले गले रिकुवेस्ट खालामहरो। दा उसुबिदाया जोबोद उसुबिदा जानानै दं जे गथ'आ फरायनाय नायनो थाखाय मानसि नांगौ आरो हस्टेलाव दोनहैनाय मानाय, नायनाय, जानाय लोंनाय हैनाय बेनिबो मानसि नांगौ जायो। आं हारसिङै बिराद खस्थ' मोननानै दङ। दा गथ'आ सुथि माने बन्द' मोननानै दं फरिखा जोबनानै, बेनिखायनो जेबो दावराव दावसि जायाखैमोन जानायालाय। न'निफ्राय आंनो खोन्थानानै थांदों बियो। न'निफ्राय बिदिनो फुंनि 8टासो बाजियाव थांदों बियो, फुंनि 8टासो बाजिनिफ्राय। औ, हस्टेलाव गथ'खौ आं नायनोसै, आं थांनोसै, नों दा फैनानै ओंख्रिखौ संनानै जाफैदो बेबायदि बुंलांदों आरो आंखौ मबाइलाव। औ, दुलिगाव इउएन एकाडेमियाव खोन्थालांदोंमोन। बिनि उनाव आं फन बुबाय, फन बुनानै एसे मिथिनाय बायदि जानानै बियो अबाव दं माथो नोंखौ गसाइगावसो नुदों आङो होनहरनाय लोगो लोगो मबाइलानो सुइच अफ जानानै थाबाय आरो बेनिफ्रायनो सुइच अफ। दिनैसिम एसेबो रायज्लायनो मोनाखै। जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय, गथ'नि इयुननि फिउचारनि थाखाय फैफिननांगौ, संसार जाफैफिननांगौ। जेरावखि थाया मानो आं गले गले खावलायो फैफिनथों। जेबो नङा, गोरोन्थिया खेबसे जायो मानसि हिसाबै, आं बेखौ फोथायो आरो बेबो निस्सय साननो हनो हानाय गोहो दं। गोथौ गोसोजों, गुवार गोसोजों साननो हनो हानाय बेहा निस्सय दङ, बजबनो राजि दं। फैफिनथों। औ, जायगा दं।